गोसोआ गोसोनि थाखायल' थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' दैयावल' दासो आंनि मबाइल गोसोआ चापरी लोग देख ये लोग कौन भी गिटार लेके आए हैं ये देखो चापरी लोग ये लोग बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बेरायखि आं दिनै फैदों जाहैबाय मोनसे समायना रमायना एकदम बिउटिफुल जायगायावहाय आरोखि नोंथांमोना नायबानो जाबाय नै हाजो सेर बरिया माइ गायदों बे हाजोखौ नायदों बिसिबां समायना हा दैलामारिसो लामाया मोजां सालायदो नोंनि सायावनो आंनि थांनायनि थैनायनि नोंनि सायावनो गारिया मोजां सालाय दुब्लि बारियाव गुफ्राव हरनो हागौ बिगुर बिदि नङा थैनाय थांनाय नोंनि आखायावसो आंना बेनो जाहैबाय समायना रमायना नुथाय गोसोफोरखौ दुखु दाहा मोनदोंब्ला नै बेफोरबायदि समायना रमायना जायगायाव फैनानै गोसोफोरखौ गोजोन होग्लाय फै गोसोआ गोसोनि थाखायल' गोरबोआ गोरबोनि थाखायल' हिनजावफ्राबो हौवाफोरनि थाखायल' नांगौ सोरबा नालाय Where is waterfall? Water. Oh my God! What is small waterfall? Oh, Iman small waterfall. जों बखि दुगैजागोन बे? मायावबा दुगैबा दे बाव दुगैनोसै बारसोमसै दैयावल' दासो आंनि मबाइल गोसोआ वाटारखौ फिस खालामनांगौ बिनि दैखौ बिगुरखौ चुम्मक अच्छा उधर वाटरफॉल है मतलब आजा हो लुकास देखो ओ माय गॉड हो ये जगह यहाँ है guys हेलो वाटरफॉल रोंथारा नै ब्लग बानायनो नागिरदों ब्लग बानायनो रोङा गाइस आइफन लालायनानै ब्लग बानायदों नै आंनिफ्राय सोलोंदों नै नाथाय मालायनि आइफन मा खालामनो बाजुमबोनाय दै गेजेरनि नैबे दैसाखौ लानानै बुंनो hello guys जायगा मन नहीं होता है welcome हम लोग बनाया है ब्लॉग इधर कर सकता है बहुत बढ़िया जगह है ओ उधर देख पहाड़ में क्या है बनाना ट्री भी है बहुत अच्छा है पहाड़ में क्या क्या देखने को मिलता है वाव Romaina Borogami Hasil sir दैमा दैसा हाजो गेजेराव मोनसे फिसा लामा
आरोबाव नुनो मोनो माइ गायनाय दों दों जोंखौ बिराद नायबाय बिसोरो देख सकते हैं पीछे क्यों मुड़ता है बार बार क्यों बोलता है बार बार ओए लड़की साला हम लोग को भी देखना था भाई ये बार बार देखने तो दो हमको भी Oh my God, awesome, holy moly, what a view, my God, awesome ना? awesome very very awesome wow super duper awesome है भाई चारों तरफ पहाड़ ही पहाड़ ओ मागू टुरुला वाह ये देख चापरी लोग देख ये लोग कौन भी गिटार लेके आए हैं ये देखो चापरी लोग ये लोग छापरी है fuck you fuck you